वेलकाम बैक टू द चैनल सिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। दायो आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे फिसा खौरां फोरमायनो सानदों। जोंनि आसामाव दा जा केबनि गोबां दावराव जागासिनो दङ, नङा होमबा? नोंथांमोना बयबो मिथियो, आंबो नुदों, नोंथांमोनाबो नुगासिनो दङ। भिडिअ गोबां भाइरेल जागासिनो दङ। बे केबखौ लानानैनो त्रिपुरा रायजोआवहाय इन्टारनेट आरो SMS बन्द जाबाय। 48 घन्टा इन्टारनेट आरो SMS आ बन्द जानानै दङ दायो। दिनै 2 बाजिनिफ्राय 48 घन्टा बन्द होबाय होननानै गांसे फोरमायलाइनि गेजेरजों त्रिपुरा सरकारा फोसावबाय। दा बे फोसावनायाव त्रिपुरायावहाय इन्टारनेट आरो SMS आ बन्द जाबाय 48 घन्टानि थाखाय। दायो जोंनि आसामावबो बेयो माब्ला मा समाव बन्द जानो हागौ जेबो बुंनो हाया। आसामावबो हठातनो बन्द जानोबो हागौ। मानो होननानै बुङोब्ला जोंनि आसामावबो केबनि हेंथायै सोमावसारनाया गोबां बारानिफ्राय बारा भिडिअ भाइरेल जाबोगासिनो दङ। स' बिनिखायनो माब्ला मा समाव इन्टारनेट आरो SMS आ बन्द जागोन जेबो बुंनो हाया। स' आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायबाय, इन्टारनेट आरो SMS बन्द जानायनि बाथ्राखौनो। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जै बर' हारिनि जै। बाय बाय।